दिनै बिराद गोबावजों खनसे भिडिअ लाबोदों एन्ड दिनै फेमिलि चेलेन्ज लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव गेम गेलेगोन आरोना जोङो जायनो देरहागोन बे दाउ मासे मोनगोन आरोना लोगोफोर स' नोंथांमोना सिमा जोबजासिम नायलांदो स' दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो जोंनि गेमानो जाहैबाय नै बथलखौ स्टेन्ड दोननांगौ आरोना गेजेराव मोनसे ब्लेंक दङ ओमफ्राय बेखौ लांनांगौ फरसिम जोबनानै चिकेनखौ मोनगोन आरोना आरो बिथिंनाबो दं आरोना ओमफ्राय जोङो जरि सानै गेलेगोन आरोना खेलाखौ ओमफ्राय नैबेखौबो मोनगोन गुलाब जामुन ओमफ्राय जुस ओमफ्राय लास्टाव जाय देरहायो बे दाउ मासेखौ मोनगोन आरोना थाङाबो ओमफ्राय फैफिनबाय नोंसिना गेजेरावसो यौ एसे बावदो मोनजाबाय बारलांनांगौ बियो वाननिफ्राय फरसिम मोनसे बारनायखौब्रा बेखौ बारहोगोना दहाय नालाय दहाय बारखाबायमोन ना मोनसे जाबाय Yes! गुलाब जामुन हमारा है गुलाब जामुन हमारा लाओ मेरा है
siya. Oh, sabi naman. Papaya. Bayay. Jahat, jangan lagi Susah ya. Boleh je.